बनसुनि बिथोनजों क'क्राझार फालांगि मेलानि गेटआव बर' रावजों लिरफिनबाय। असमिया रावजों लिरनायखौ बनसुआ गोख्रों हेंथा खालामदोंमोन। बर' माहारियारि फरायसा आफादा क'क्राझार सहरनि राजमेला फोथाराव 8 फेब्रुआरिनिफ्राय खुंफुंजानाय क'क्राझार फालांगि मेलायाव बर' हांखोजों लिरनाय नुयैखौ बोखारनो आरो बर' हांखोजों लिरनो गोख्रों दाबि दिखांदोंमोन। बे फालांगि मेलाया 8 फेब्रुआरिनिफ्राय जागायनानै 18 फेब्रुआरिसिम जागोन। मख'नो गोनांदि मिरु बर' माहारियारि फरायसा आफादनि नाजानाय आरो खावलायनायाव बर' हांखोजों लिरफिननायखौ नुनो